खुलुमबाय बे बड'लेण्ड निखुं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं संसार बर' दिनैनि गाहाय रादाबाव दं एनएलएबिआ प्रमोद बर' आरो हाग्रामा महिलारनो उदां लाइजाम फोसावदों। 2 मेनि उनाव आसामाव मोनसे गोग्गो सोरखार जागोन बुंदों प्रमोद बर'। कर'नानि अलखद समावनो मेट्रिक आरो हाई माद्रासा आनजाद खुंगोन। भारताव सानसेयावनो 2 लाखनिबो बांसिन सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ। 10 आरो 12 थाखो आनजादनि सायाव सिबिएसइनि गोदान फोसावनाय। बिगियानगिरिफोरा मेलेरिया थाम्फैनि हेफाजाबै मेलेरिया लोमजानायखौ फोजोबस्रांनो गोदान आदब संदानगासिनो। बिगियानगिरिफोरा मेलेरिया थाम्फैनि हेफाजाबै मेलेरिया लोमजानायखौ फोजोबस्रांनो गोदान आदब संदानगासिनो। विराट कोहलीनि रयेल चेलेन्जार्स बेंगलर हानजाया सानराइज हायद्राबादखौ 6 रानजों फेजेनो। सुशांत थैनायनि जाथायखौ लानानै न्याय दा जस्टिस फिल्म। ट्रिपल आर सावथुननि गोदान पस्टार रिलिज। दानिया आबुं रादाब। रंजालि बैसागु फोरबोखौ लोब्बा लानानै बावैसो गोदानै हाथियार हमनानै हाग्रायाव थाहैनाय नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ बड'लेण्डनि सुंद'यै एनएलएफबिआ बर' रायजो राजाफोरनो गाहाम हामलायथि हरनानै बिटिसिनि गाहाय प्रमोद बर' आरो बारग' गाहाय हाग्रामा महिलारनो उदां लाइजाम फोसावदों। आफादनि राइटिं पेडआव बिबुंथिगोरा मुंनि दैदेनगिरिया सागान होनाय मिथिहोनाय बिलाइखौ संक्रान्ति एबा मोसौ बैसागुखालि एनएलएफबिनि बिथिंनिफ्राय फोसावदों। मुंख'नो गोनांदि बे समाव बर' हारिया खैफोदाव दं होननानै एनएलएफबिआ बे उदां लाइजाम एबा मिथिहोनायनि गेजेरजों प्रमोद बर' आरो हाग्रामा महिलारनो फोरमायथिदों। बे मिथिहोनाय बिलाइयाव एनएलएफबिआ लिरनाय बादिब्ला बे समाव बर' हारिया खैफोदाव दं आरो बर' हारिया सानसे समाव गावनि थामोनथाखौ खोमाना लानांगोन होननानै बिथांमोना गावनि सुलुंनिफ्राय मिथिहोदों। बबेखानि गणतान्त्रिक हादोराव फिसा फिसा हारि आरो फोलेरखौ राजखान्थियारि गोहोजों गादबनाय आरो नेवसिनायनि थाखायनो एनएलएफबिआ उदां बड'लेण्डनि थाखाय हाथियार लानानै सोमावसारनो गोनां जादों होननानैबो एनएलएफबिआ गावनि मिथिहोनाय लाइजामाव रोखायै फोरमायथियो। फैगौ 2 मे खालारनि उनाव आसामाव रायजो राजाफोरा लुबैनाय बादियैनो मोनसे गोग्गो सोरखार जागोन होननानै बुंदों बिटिसिनि गाहाय प्रमोद बर'आ। बिटिसि गाहाय प्रमोद बर'आ बैसागु फोरबोखौ लोब्बा लाना खौरांगिरि मेल खुंनानै रायजो राजाफोरनो गाहाम हामलायनाय बावहरनायजों लोगोसे बयनिबो गाहाम हास्थायहरो। मुंख'नो गोनांदि थांनाय बिसायख'थि समाव माखासे गोना गोरोन्थिफोर बुंफ्लांनाय आरो गोरोन्थि जानायफोरखौ बावगारलायनानै फैबाय थानाय समाव गोजोनै खौसेथि आरो जौगानायनि थाखाय बिटिसि सोरखार आरो आसाम सोरखारखौ मदद खालामनो थाखायबो प्रमोद बर'आ रायजो राजाफोरखौ खावलायो। बबेखानि बावैसो जालांनाय आसाम बिधान सभा बिसायख'थियाव रायजो राजाफोरा सुबुंखान्थि हादराव सुबुं खुंथायखौ मान होना भट होनायाव गाहामैनो बाहागो लानायनि थाखायबो बिटिसि गाहाय प्रमोद बर'आ साबायखर बावो। कर'ना भाइरासनि गिख्रंथाव अलखदनि थासारि समावनो आसामाव 2021 मायथाइनि मेट्रिक आरो हाई माद्रासा आनजाद खुंगोन। अलखदनि थासारिनि गेजेरावबो मेट्रिक आरो हाई माद्रासा आनजाद खुंनो थाखाय सेबाया सिट प्लान थियारि खालामदों। बेनि बागै सेबाया नटिफिकेशनबो फोसावबाय। मुंख'नो गोनांदि कर'ना भाइरासनि थासारिनि थाखाय सिबिएसइनि 10 थाखोनि आनजादजों लोगोसे हादरनि माखासे रायजो बर्डनि आनजादखौ दोनथ'नाय समावनो सेबाया मेट्रिक आरो हाई माद्रासा आनजाद खुंनो थियारि खालामदों। आसामा कर'ना भाइरासनिफ्राय रैखाथिनि थासारियाव थानायनि थाखाय आनजाद खुंनायनि बिथांखि लादों आरो बेनि थाखाय सेबाया माखासे गोनांथार नेमखान्थि खानानै होदों। सेबानि नटिफिकेशनाव फोसावनाय बादिब्ला कर'ना भाइरासनि आबुं प्रट'कलनि गेजेरजोंसो आनजाद खुंनाय जागोन आरो साफ्रोमबो आनजाद होगिरि फरायसाफोरा समाजारि जानथायखौ मानिनानै सोलिथारनांगोन। मुंख'नो गोनांदि कर'ना गाग्लोबजानाय फरायसाफोरनि थाखाय जर'खा खाबुबो थागोन। बेजों लोगोसेनो आनजादसालिफोराव फरायसालिनिफ्राय 1 किल'मिटार जानथायनि गेजेरावनो थागोन। जुदि बेबादि खाबु गैया अब्ला फरायसाफोरनि थाखाय अरायथा नङि आनजादसालि बानायना होनो थाखायबो सेबाया बिथोन होदों। बबेखानि अरायथा नङा आनजादसालिया सासे फरायसानि थाखाय 25 रां मोननो हागोन होननानैबो सेबाया फोसावदों। बुधबारखालि भारत हादराव कर'ना भाइरासनि साग्लोबनाया रेकर्ड सिफायदों। मिरु सावस्रि मन्त्रालयनि सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला बुधबारखालि 24 घन्टानि गेजेरावनो भारत हादरनाङै 2 लाखनिबो बांसिन सुबुंनि देहायाव गोदानै कर'ना पजिटिभ मोननो हादों। बेजों लोगोसेनो बुधबारखालि सानसेनि गेजेरावनो बांसिन सुबुंनि देहायाव कर'ना बारदेरनायनि मोनसे गोदान रेकर्ड जादों। रिपर्ट बादिब्ला मैया सानसेनि गेजेरावनो भारत हादराव गोदानै 2,739,000 सा सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननो हादों आरो 1,038 सा कर'ना बेरामिफोरा जिउ गोमायो। मुंख'नो गोनांदि भारत हादरनाङै कर'नाजों गाग्लोबजानाय सुबुंफोरनि बिबाङा 1,40,40,564 सा सिम बांबाय। बे समाव भारतआव 14,72,877 सा एक्टिभ कर'ना बेरामि दं।
बबेखानि कर'नाजों जिउ गोमानाय सुबुंनि बिबाङाबो भारतआव 1,73,123 सिम बांबाय। ओरैहाय मैया सानसेनि गेजेराव आसामावबो गोदानै 385 सा सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननो हादों आरो 2 कर'ना बेरामिया जिउ गोमादों होननानै नेशनेल हेल्थ मिशन सुलुङाव फोरमायदों। मुंख'नो गोनांदि आसामाव कर'नाजों गाग्लोबजानाय गासै बेरामिफोरनि बिबाङा 2,2,868 सिम बांबाय आरो जिउ गोमानायनि बिबाङाबो 1,122 बांबाय। सेंट्रल बोर्ड अफ सेकेंडरी गुसुङै CBSE मैया बावैसो थाखो 10 आरो 12 आनजादनि सायाव गोदान नटिस होदों। नटिसआव फोरमायनाय बादिब्ला बोहैथि बोसोरनि 4 मेनिफ्राय 7 जुनसिम जानो गोनां 10 थाखोनि आनजादखौ कर'नानि गाज्रि थासारिखौ नायनानै केन्सेल खालामनाय जाबाय। लोगोसे अबजेक्शन क्राइटेरिया खान्थिजों आनजादनि फिथायखौ फोसावगोन। जुदि सोरबा फरायसाया बे खान्थिजों फोसावनाय फिथायखौ साबजानाय मोनाब्ला थासारिखौ नायनानै आनजादाव जिरायहोनाय राहा लागोन आरो 4 मेनिफ्राय 14 जुनसिम जानो गोनां थाखो 12 नि आनजादखौबो फावसायनाय जाबाय। 1 जुनाव थासारिखौ नायबिजिरनाय जागोन आरो खमैबो आनजादनि 15 साननि सिगाङावनो नटिसखौ होनाय जागोन। जों बयबो मिथिगौ थाम्फै अरनायनि गेजेरजोंसो मानसिनि देहायाव मेलेरिया लोमजानाया जायो। नाथाय दायो बिगियानगिरिफोरा मेलेरिया लोमजानायखौ थाम्फै अरनायनि गेजेरजोंसो फोजोबस्रांनो गोदान आदब संदानगासिनो दं। बिगियानगिरिफोरनि बुंनाय बादिब्ला मेलेरिया जाहोग्रा थाम्फैफोरनि उदैनि जिनाव सोलायनाय खालामगोन जाहाथे बैफोर थाम्फैफोरा इयुन जोलैनि गेजेरजों मेलेरिया होबथाग्रा जिनखौ गोसारहोयो। बेनि सायाव संदाननाय खौराङा लाइफ मुंनि जार्नालाव ओंखारजेनदोंमोन। दायो बेनि सायाव बिगियानगिरिफोरा आनजाद नायगासिनो। मैया थांनाय IPLनि मेचआव रयेल चेलेन्जार्स बेंगलोर हानजाया सानराइज हायद्राबादखौ 6 रानजों फेजेनना 2021 नि IPLआव फारियै नैथि देरहाथाय। नाथाय सानराइज हायद्राबादआ 20 अभाराव 143 रानल' खालामना 6 रानजों उनफिनना जेननांगौ जायो। सानराइज हायद्राबाद हानजानि केप्टेन डेभिड वार्नार्सआ 54 रान बांसिनै बुनो हायो आरो RCB हानजानिफ्राय मैक्सवेलआ 59 रान बांसिनै बुनानै मैन अफ द मैचखौ मोननो हायो। रयेल चेलेन्जार्स बेंगलोरनि केप्टेन विराट कोहलीहा 33 रान बुयो। RCBनि साबसिन विकेटार्स हिसाबै सिराज आरो हर्षलआ साफायाव सानैहाय विकेट लायो। बलिउड एक्टर सुशांत सिंह राजपूतनि थैनाय जाथायखौ बिथा खालामनानै लिरनाय न्याय दा जस्टिस फिल्मनि पस्टारखौ थांनाय मंगलबाराव रिलिज खालामबाय। फिल्मखौ डाइरेक्ट खालामदों दिलीप गुलाटी आरो प्रडिउस खालामगोन सरला सर्गी आरो राहुल शर्माया। सुलुङाव मोननाय बादिब्ला बे फिल्मनि गाहाय आखु बादियै जुबैर के खान आरो श्रेया शुक्लाखौ नुनो मोनगोन। SS राजमौलीनि डाइरेक्शनाव दिहुनजानाय RRRखौ अनसायगिरिफोरा नायनो हांखुर जागासिनो। बे फिल्माव जूनियर NTR, रामचरण आरो आलिया भट्टखौ मैखोम आखु लानायखौ नुनो मोनगोन। बेनि अनगायैबो अजय देवगनखौबो नुनो मोनगोन। थांनाय मंगलबाराव RRR फिल्मनि मोनसे गोदान पस्टार रिलिज खालामबावदों जाय पस्टाराव जूनियर NTR आरो रामचरणखौ जयै नुनो मोनदों। रिपर्ट बादियै RRR फिल्मखौ भारत हादरनि गुबुन गुबुन रावफोराव 13 एप्रिलाव रिलिज खालामनाय जागोन होनना मिथिनानै मोनदों।